তোমালোকে এক্সেলেণ্ট পাৰিলে না? অঁ পাইছোঁ। কি ক'ব? হয়, বহুতো ভাল লাগিছে কিয়নো আগত এনেকুৱা মানে ফেচিলিটি মই দেখিব পৰা নাই, এবাৰ প্ৰথম মানে পাইছোঁ মই। এনেকুৱা যিটো চৰকাৰে যিটো প্ৰদূষণ মানে হাতত লয়, তেনেহ'লে মানে আমালোকৰ কিবা সুবিধা হ'ব, কিয়নো আমি ট্ৰেইনিং নোলোৱাকৈ ডাইৰেক্টলি ডিফেন্সত সোমাব নোৱাৰোঁ। গতিকে যদি এনেকুৱা পদক্ষেপ যদি লয় তেনেহ'লে আমালোকে আগতীয়াকৈ প্ৰশিক্ষণ ল'ব পাৰিম, তাৰ জৰিয়তে আমাৰ বহুতো সুবিধা হ'ব। এইখিনিৰ ঠিক আছে, থেংক ইউ। মানে যুৱ সমাজক আজিকালি মানে যুৱ সমাজক দেখিব পৰা গৈছে যে পঢ়া শুনা মানে ক্ষেত্ৰত বিতৰ্ক হৈ আছে, কিয়নো আজি এটা মানে বিশেষ গেম কিবা কিবি গেমৰ জৰিয়তে আৰু কিবা খেল ধেমালি সেইবিলাকৰ কাৰণে মানে পঢ়াৰ পৰা বিতৰ্কিত হৈ আছে। যদি ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে তেনেকুৱা নকৰে, যদি পঢ়া শুনাত মনোযোগ দিয়ে আৰু তাৰপিছত কিবা খেল ধেমালি আছে, খেল ধেমালিটো কৰিব লাগে, সেইবিলাক কৰিব লাগে, লগতে পঢ়া শুনাও কৰিব লাগে। मोजां मोनदों सारनि अननायखौ। एक्सेलेन्ट जादों ना? एक्सप्लेन जादों सार। प्रमदफोरजों सारसिम गोजोननाय होबाय। गोजोन्थों सार। खारनायाव हाबाय ना? हाबाय सार खुनुरुखुम। मोजां मोनदों ना मोनाखै? मोजाङाथ' बारा मोजां मोनासै, एसे माबा जाबायना प्रेक्टिस होयाबो 3 मास जाबाय। अके आं माबायाव गेलेखायोमोन आरो एथलेटिक्सआव नेसनेल। मोजां मोनदों ना? औ मोजां मोनदों। दा नोंथांमोन बायदि लाइमोनखौ मा खावलायो बेफोरबायदियाव बाहागो लानो थाखाय माबोरै? बिदिनो मोजां माबाखौ माबा खालामनांगौ आरो स्टुडेन्टफोरनि बेखार सेंग्राफोरनि थाखाय। थेंक इउ सार। अपना लाइन पे रहना, ठीक है? इधर देखो, इधर ये कौन? खारनायाव सेलेक्ट जाबाय ना नोंसोरो? जाबाय? जैसे यहाँ पे लिखा है, वहाँ पे 10 मार के आओगे। आंखौबो माने जेनेबा बे रिक्रुटमेन्टआव बाहागो लानो थाखाय खावलायबाय, जाहाथे गावनि फिउचाराव मोजां लाइफ दानो हायो, बेनि थाखाय थेंक इउ। दा माखासे लाइमोनफोर दङ माने निसाजों गोलैना थायो, बेफोरबायदि लाइमोनखौ मा बुंगोन? बिथांमोनाबो गोसो होथों, माने जेनेबा फिउचारावहाय गावनि केरियारखौ मोजां दैदेनलांनो हायो, आं बेखौनो खावलायो। एक्सेलेन्ट खारनायफोरा माबे मोनसे लाइना? बे लाइना एक्सेलेन्ट। बिथांमोनानो एक्सेलेन्ट खारनायाव एक्सेलेन्ट, बारनायाव एक्सेलेन्ट। आरो एक्सेलेन्टआ माबेथिं बिथिं? बिथांमोनानो एक्सेलेन्ट खारनो हादों, गासैबो खारनायाव हाजोबदों बिसोरो। फार्स्ट बेचनि फार्स्ट एक्सेलेन्ट लाथारगोन ना? दा बेबायदिनो मोनफ्रोमबो बिटिआरनि 5 जिल्लायावहा लानाय जागोन। दा जोंनि लाइमोनफोरा ओरैनो थायालासे बे अग्निवीर प्रि रिक्रुटमेन्टआव बाहागो ला। मा खालामखो दिनै नोंसोरखो? दे मा माबाखो? 1.6 किल'मिटार खारहोबाय, ओमफ्राय बिनि उनाव 10 बिम बोहोबाय, ओमफ्राय 9 फुट लं जाम्प बारहोबाय। हाजोब्बाय ना बेफोरखो? हाजोब्बाय, औ। बेफोर गासिबो हाजोबनाय ना बिदिबा? मा बुंगोन नोंसोरो बिटिआरनि लाइमोनफोरखौ बाहागो लानो थाखाय? आंखौबो माने जेनेबा बे रिक्रुटमेन्टआव बाहागो लानो थाखाय खावलायबाय, जाहाथे गावनि फिउचाराव मोजां लाइफ दानो हायो, बेनि थाखाय थेंक इउ। दा माखासे लाइमोनफोर दङ माने निसाजों गोलैना थायो, बेफोरबायदि लाइमोनखौ मा बुंगोन? बिथांमोनाबो गोसो होथों, माने जेनेबा फिउचारावहाय गावनि केरियारखौ मोजां दैदेनलांनो हायो, आं बेखौनो खावलायो। बिटिआर सरकारा बे हाबाफारिखौ लादों, साबायखर बावगोन ना? जोबोद मोजां, बिटिआर सरकारनिसिम थेंक्स बावनो सानो बे इनिसियेटिभखौ होनायनि थाखाय, बे आरो जोंखौ बे अपरचुनिटि होनायनि थाखाय थेंक इउ। नोंथांमोना खारबाय ना? सेलेक्ट जाबाय दा? दायो मा दं? एक्सेलेन्टआव थासै। मोजां मोनदों ना मोनाखै नोंसोरो? मोजां मोनदोंमोन।
मोजां ना बेस्ट अफ लाक दे खारनायाव सेलेक्ट जाबायना नोंसोरो ये लोग भी आप लोग भी आ जाना हाँ ये होने के बाद 2 down 3 down 4 down 5 इन्डियान आर्मिनि अग्निवीराव थिसनथाइ होनो थाखाय बिटिआर सरकारा बेबायदि प्रे रिक्रुटमेन्ट लागासिनो दा गोबां लाइमोन सेंग्राफोरा बाहागो लादों सेंग्राफोरजोंल' नङा लाइमोन सेंग्रा सिख्ला गासैबो लादों आरो बिथांमोनानो खारनो हाबाय गोबां एक्सेलेन्ट खारदों बर' लाइमोनफ्रा नोंसोर खारनो हाजोब्बाय ना রানিং কৰিব পাৰিলে लाथारगोन ना नोंसोरो अग्निवीरखौ बिथांमोना गासैबो सेलेक्ट जाजोब्बाय खारनायावहा पुसआप खालामनाय खारनाय बारनाय सेलेक्ट जाजोब्बाय बिथांमोना दा रिटेन टेस्ट दंबावो आरो बे हाबाफारिखौनो प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा लादों प्रे रिक्रुटमेन्ट अग्निवीर प्रे रिक्रुटमेन्टनि थाखाय एसे खारनायाव सेलेक्ट जाजोब्बाय ना लागोन ना लाया अग्निवीरखौ लाथारगोन ना क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकाव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।